धोरोमनि सोमोन्दै बुंनि धोरोमनि सोमोन्दै बुंनायाव माबा मोनसे बोसोन होनायाव गिबियावनो धोरोमनि ओंथिखौ बुंग्रोनायाबो गोनां होननानै आं सानो बेनिखायनो धोरोमनि ओंथिखौ बुंनो सानो जोंनि बाथौ धोरोमा गुबुन गुबुन मानसिफ्रा बुङो मा धोरोम लिरो बेनिफ्राय सोरबा माने धर्म बुङो ना होनबा खिन्थु जोङो मा होनो धोरोमबो होना धर्मबो होना जों मा होनो बेखौ धोरोम बेहाय माने धोरोम मोनबा हांखोजों बे जथायनानै मोनसे धोरोम सोदोब जादों बेनि ओंथियानो जाबाय धो माने सुबुं माहारिखौ इनाय अनागारनिफ्राय खाथाबनानै लाखिनो आसार खान्थियाव गावखौ बेंथेनानै दोननो थाखाय खाथाबनानै होनाय मोनसे दोनग्रा बियो होनाय सुबुंनो खानानै होनाय बियो रोंगौथि एबा गियान बियो जोबनायाव म हांखो दङ बेनो जाबाय म माने मानसि माहारि बे मोनबा हांखो जथायनानै जोंनि बाथौ धोरोमाव धोरोम सोदोबखौ लादों जोङो धर्मबो बुङा धोरोमबो लिरा जोङो मा होनगोन धोरोम सुबुं माहारिखौ इनाय अनागार एबा रायजो जानायाव मोनसे आसारखौ लाखिनानै संसार खुंलांनो थाखाय खानानै होनाय बान्दो बेनो जाबाय धोरोम जाय धोरोमनि बान्दोखौ बारलाङोबा जोङो बुङो अनागारि जाबाय जायखौ जों बारलाङोबा जोङो बुङो पाप जाबाय जायखौ जों बारलाङोबा जोङो बुङो बादुवा जाबाय बैफोरनिफ्राय रैखा खालामनो आलो गोजोनै रायजो जानो न'खर बेंनो खानानै होनाय दोनदालानो जाबाय सुबुं माहारिनो धोरोम जों बेखौ धोरोम होननानैसो बुङो दानिया जाहैबाय मा धोरोम जों बे धोरोमखौ फोथांनानै लाखिनाया बिबाना सोरनाव बांसिन जों बयबो मिथिगौ संसाराव माने गासैनिख्रुइबो गोहो गोरासिन माने गासैखौबो माने मावफुंनो हानाय सासे सुबुङानो जाबाय आइजो सुबुं गैयाबा बा सासे माइनाव गैयाबा जेबो जाया सासे माइनावासो जोङो धोरोमखौबो फोथांना लाखिनो हागोन बे हारिखौबो बे जौगानायाव मदद खालामगोन गावनि हारिमुखौबो लाखिनायाव बे माबा सिनायथि होनायाव बे मदद खालामगोन बेनिखायनो जोंनि माइनावासो गासैबो बे फसंथानायाव गसंथानांगौ जायो बा गसंथायो बेनिखायनो जोङो माइनावफ्रा धोरोमाव माने गिबिसिनै आथिंखौ गाबथाग्रोनांगौ दा बे आथिंखौ गाबथाग्रोनायाव मायाव गाबथाग्रोदों जोंलाय मायाव जों माबोरै गायोबा जों आथिंखौ गाबथानाय जागोन थाबायनायाथ' जों जेब्लायबो आथिंखौ गाबथा थाबायखायो नङा होनबा जोंथ' आथिंखौ गोजौआव दोननानै थाबाया हायावसो गानानै जों थाबायो बे नङा जों सुबुं माहारिया जुनारा बयबो